खुलुमबाय आं दुगा दैमारि आंनि गोदान भिडिअ'आव फिन खनसेबाव नोंथांमोनखौ बरायफिनबाय। आङो सुजुनाय दोंसे खन्थाइखौ नोंथांमोननि सेराव फरायथिना खोनासंनानै आङो दोंसे गोदान भिडिअ' लानानै फैबावदों। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे खन्थाइ सुजुनानै भिडिअ' बानायनायखौ जोबजासिम खोनासंगोन आरो खोनासंनानै खन्थाइनि जिथु गुमुर फोरमायथिनाय आंनि बेखौ नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरगोन माबोरै जादों। आरो लोगोसे नोंथांमोना चेनेलाव गोदानबा प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो खाथिनि बेल आइकनखौ प्रेस खालामनानै अल अपसनाव सेलेक्ट खालामनानै ला जाहाथे आं जेब्लानो गोदान भिडिअ' बानायनानै आपल'ड होयो नटिफिकेसना नोंथांमोननिसिम मोनहैग्रोयो। दा आं नोंथांमोननो गिबियावनो खन्थाइखौ फरायथिना होनायनि सिगां खन्थाइनि जिथु सानस्रि बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव एसे बुंफोरथिना होग्रोनि। बे खन्थाइनि आयदाखौ लानानै लिरनाया जादों आथिखालनि जिथु सुबुं माहारि बिथांमोननि गेजेराव सोमोन्दोआ ओरैबादि जानो हमलांदों जायहा एसे धोनि थाखा फैसा गोनां बिसोरबायदिया गावखौल' सानो आरो जायफोरा निखावरि थाखा फैसा गैया बिथांमोना बै धोनि सुबुंजों सोमोन्दो थाब्लाबो सोमोन्दो गैया बादि जालांदों। नाथाय बेफोर मानि थाखाय जालांदों आं बेखौ हमदांनो हायाखै। बेनिखायनो जेब्ला बिदि जायो अब्ला बै निखावरि मानसिया बैदि सोमोन्दो थाब्लाबो सोमोन्दो गैयि बादि खालामजानायाव बेसेबां दुखु मोनो आरो बिसोरनि गोरबो बिखायाव मा सोमजियो नैबेखौ लानानैनो आङो बे दोंसे खन्थाइखौ सुजुनाय जादों। दायो नोंथांमोना खन्थाइखौ खोनासंलांदो बेनिफ्राय नोंथांमोना फोरमायबानो जाबाय। दानिया खोनासंलांदो। सोमोन्दो दंमोन बिखा बिख्लोनि आमाय थख्ल' फांसे बिफांनि बेगरनि जोलैफ्रा सेरखाय बेरखाय रज'दों। समनि बाबेननायाव बिफाङाबो देखोन देरबोबाय। खोमथाथा सोमखोर दालाइ बिलाइफोर गुनजेर अरनायाव रानज्रिंबाय सेरनिनो फांसे बिफाङा। बैसागनि बारहुंखायाव गुदों बिफां लाइफां हमथा हायाखै दालाइ दासाफोर गोग्लैबाय जेर जेर नोजोराव। खिलिनाय बिफां थाबाय बेयावनो जेराव रज'दों। एसेनोसै। दानिया नोंथांमोना खन्थाइखौ मादि मोनदों? मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होदो आरो सोरबा बिथांमोना खन्थाइ दैथायहरोबा आं भिडिअ'आव मोनसे इमेल आइडि होगोन। बे आइडियाव नोंथांमोना मेल खालामहरबानो जाबाय।